जोङो दिनै फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो फेब्रुवारिनि 1 खालाराव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मानि जि जानो गोनां बानजाय मेलनि गाहाय मावखुलि बे मावखुलिखौ जों दिनै बेखेवनाय जाबाय। दाखालि बावै थांखि आजावखानाय बायदियै दाखालि 5 अक्ट' खालि थांखि आजावखानाय बायदियै जों बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनैनिफ्राय गासैबो साब कमिटिफोरखौ जोंनि दानानै लानाय गासै 32टा साब कमिटिफोरखौ जोङो दिनैनिफ्राय फुल पर्जायाव खामानि मावनो थाखाय जों बिबान होनोसै आरो जोंबो बानजाय आफादनि मेन बडिया दिनैनिफ्राय जों खामानिफोरखौ मावनो सुरु खालामसै। दा बेनिखायनो जोङो दिनै बे फुंबिलि समाव गोजोननायजों बयखौबो जोङो खावलायनो सानदों जे फैगौ जि जोंनि जानो गोनां कनफारेन्स बे कनफारेन्सआव आसामाव थानाय गासै गं 22 जिल्लाजों लोगोसे जोंनि बर' थानाय गुबुन गुबुन रायजोफोर जेरै मेघालय, त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल, अरुणाचल प्रदेश बेजों लोगोसे जोंनि गुबुन रायजो गुबुन हादोर नेपाल आरो बांलादेशनिफ्राय बर'फोर फैगोन। दा बेवहाय जोङो थांखि लानाय बायदिबा बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनो रिपर्ट होनाय बायदिबा बाहेरनिफ्राय फ्राय 5,000निबो बांसिन डेलिगेट्सआ बेवहाय लागोन। आरो बेजों लोगोसे जों दिनै मोनसे गोदान थांखि आजावनाय जादों जे खोनासंहोनो थाखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुम बे जथुमखौ बयबो रायजोफोरा जाहाथे मोजाङै मिथियो बेनि थाखाय जों एबार गोदान मोनसे नोजोरजों जे अबजारभार डेलिगेट नोजोरबोआरि डेलिगेट्स मोनसे जोङो हानजा जों बेवहाय बाहागो लाहोगोन। दा बेनि गेजेरजों जोंनि बे कनफारेन्सआ फ्राय 20-30 रोजा जोङो सानसेयाव गेदारिं जों सिन्था खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै बानजाय आफादा जानजि खाफ्रादों जे जोंनि कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै खोब मोजाङै जोङो जाफुंहोनो सानदों। बेनि गेजेराव जेरै जों कालसारनि खोथा कालसारखौ जों सारा आसामनिफ्राय आसामाव थानाय बर'फोरनि गोदोसोनानै थानाय जिफोर हारिमु दङ मोसानाय मुसुरनाय दङ बेफोरखौ जों लाबोनो सानदों। बेजोंनो लोगोसे जोंनि बर'नि जायफोरा नेशनेल लेभेल स्टेट लेभेल मुं मोननाय मोसागिरि खनगिरि बिथांमोनखौ जों जमा खालामनायनि खोथा सिन्था खालामदों। बेजों लोगोसे भलिबल कम्पिटिसना दंखायो आरो जोङो बेनि अनगायैबो जोङो बेवहाय जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर फैगोन जोंना जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमा दिनै बर' कसारि काउन्सिलजों जोंना रिलेटेड जिहेतु इलेक्टेड बडि जायाखै इलेक्सन जायाखै बेनि थाखाय बे कनफारेन्सआव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु लोगोसे लकेल एमएलए आथ' जोंनि प्रेसिडेन्टखा जाहैबाय। बेजों आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि सिएमफोरखौबो बेवहाय जोङो बाहागो लाहोगोन आरो जोंनि जातीय संगठनफोर बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि मोनसे मोजां सावरायनाय जथुम लागोन। बेफोरबायदिनो जों बेवहाय गुबुन जोंनि साखाथि फाखाथि थानाय जेरै असमिया थाबाय असमिया बिहु मिसिं कृष्टि आदि कृष्टि जायफोर जोंनि साखाथि फाखाथि दं बिसोर गासैबो हारिनि कृष्टिखौ जों दिन्थिनो नाजानाय जादों। बेवहाय जों मोनसे कृष्टि फेस्टिभेल कालचारेल फेस्टिभेल फाथिनोबो जों लादों आरो बेजों लोगोसे गोदानै मोनसे एक्जिबिसन साब कमिटियै जोङो दिनै मोनसे मेल जथुमफिननो नागिरदों। एक्जिबिसन साब कमिटिया जोंहा लेफ जाना थादोंमोन। दा बे हिसाबै जों फिसा मोनसे मेल जथुमगोन दा दसे समनि उनाव बेवहाय जोङो फुल पर्जायनि जोंनि सासे सानै साब कमिटिफोराव सासे सानै सोद्रोमाफोरा हाबजोबैखौ जों दिनै सोना लागोन। जोंनि थांखिया बेनो आरो दिनैनि बे जि मेल बेख'नाय बेवहाय जोङो आलासि महरै जोंनिनो आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि ललित चन्द्र बर' आरो एसबि गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बिथाङा बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरिमोन। दा बिथांखौ लाबोनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जाबाय। बेवहायनो मोजां खौराङा जाबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथां खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। बेनिखायनो जोङो
बानजाय आफादनिफ्राय बाहागो लागिरि बिथांनोबो जों साबायखर बावदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो फोस्रावनो फैनायनि थाखाय फिन साबायखर बावनानै जोंनि दिनैनि हाबाफारिखौ जों बेबायदिनो जाबायना फोरमायनाय जाबाय।